हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। जोङो एसे बेलासियाव ओरैनो थास्लायस्लाय बेरायहैदोंमोन आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। जोङो जे जायगायाव थांदों बेखौथ' नोंथांमोनहा बांसिनानो मिथिखायो आरो बांसिनानो थांखांखाबायबो जानो हागौ। आंथ' एबारसो फार्स्ट टाइम। सोर सोर थांखांखो बे साहा बागानाव नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनोबा नायलांदो लोगोफोर आरो लाइक खालामनानै होदो। सिख्लाफोरबाबो थायो नामा? एसे राफोद थाखायोलै जायहा खामानि गैया जोङो बबेयाव दंफैयो दे बुंनो हायोबा सोरबा। हारियाव दैखोबाय नि मालाय। लेबजों थांगासिनो नोंथां जिराया मोनफा मोनफा नै जोङो नै बे साहा बागानावसो दंफैयो नै। मिथिखायोना बेखौलाय बयबो। नै साहा पात लानानै फैबाय। नै माइखौनो दाबो गायखाङाखै बिसिनिथिं। जि दुब्लिफ्रानो लांदां लांदां दंलाजोबो। गायगासिनोबो हनै। जोङो दा बहा दंफैयो? हाजो गुदियावसो फैबाय जोङो, हाजो गुदि। हाजोफ्रा नै बेसे मोजां। मा केम्प होनोमोनलाय बेखौ? हारसानि बारा फरायनो रोंलाय लाङालै। लोगोफ्रा नै फैगासिनो। ओइयाव थांबा ओइयाव गारियाव आयु अबेबा हाब्रुसो लिंबोलाबायबाय जोंखौ। ओरै मोजां नुथारदोंथ' ना? जों हाजो गाखोनो थांगासिनो दा। एफा फिसा गथ'लाबो बारा nih mobile gitar kan yang mana lagi siapa nih loh Sistem bayu. Barat. Sabar. Satu. मोनालायबाय नै जोंहा हाजो गोजौजों गाखोदोंमोन ओमफ्राय मोनालायबाय नुवासै। खानबार उरसिगौमोन अन्थाइ गावनायजों जों गाखो दै दं अन्थाइ गावनायाव फैदोंमोन। औ खादों आं। नैजों गाखोलाङो नै जाबाया लामा दङ? बेलाय नैबेनिमोन।
하는 의미가